ताबो केवल सातेका आं 14 बोसोर बीजेपी खलायका 27-28 बोसोर आं राजनीति बाय गदालजाक राजनीति बाय आं तंखा फिया ताबो आं राजनीतिनि हाकचालो तंसिनाय राजनीति बाय आं गान्दा रोंलिया आसिलो राजनीति बाय चालमाखांके बेलायके चावो आं ताबो बेलायनो हेपी हिन सामारो फाल्तु अमरो फाल्तु तिप्रासारो पगैमाया ताबो तिप्रासारो मुइतो दङो देन नों तिप्रासारोनि बुसुङैनि बासायनाय तिप्रासारो मानथाय सकथाय सानैनाय वातै होया सातुं होया स्टुडेन्ट रक लामा कासहैनाय मुक्तै गंतैखे काबै रोमान स्क्रिप्ट सानफ्रो रगन आसिके बिरोधिङै बासायका आसिके बुसुङै बासायका आसिके तिप्रासारोनि गसारो हरङै बासायका हायसि पद्मालोचन त्रिपुरा नों अमो बास्तव अमो गबै कुनो तातालिया हायसि खुलुमखा जत तिप्रासान भिडिअ नायथनाय रगनो संकेन्द्र आंनि थाम्बनेल नुगै सिखना दिनै आं सानाय एक्स MDC पद्मालोचन त्रिपुरानि ककनो तेविनाय आगियावबो आं सावै फायो जे एक्स MDC पद्मालोचन त्रिपुरा बाहाय एंनाय बो अमहायके तंखायके अमहाय कक साखायके अमहाय तिप्रासानि बिरोधि थांगायके बो उलो फ्यूचरो बो माहाय जागाबो सगैनाय अम आं साजाक दङ हायसि किताबो फाइनली सोशल मीडिया वो नुखा बनो जे बीजेपी पार्टी ने बनो बयस्कार खाइजाक माने बीजेपी पार्टी ने बनो नरि रजक माने जों नुलायका हाया दा इनके ताबो काइसा काइनै न्यूज मीडिया वो बनो कक सिंजाक माने ननो कबै दे नरि रजका ननो कबै दे बीजेपी पार्टी नि याकारै रहजाका नों कुनो पानो पद करिखा दे अमरो बो सिंजाक मान जों नुखा हेदे सो यस ताबो फाइनली बो जतो तिप्रासारोनि बुसुङै बाजा दं माने सालसा ताबो तिप्रासारोनि साब नांमान देहसिनाय तिप्रासारोनि swraimung नांमान देहसिनाय पालमालिया फिया बताबो किसिसा बख्रगले हाबखा देत पद्मालोचन त्रिपुरा बो साक बो तिप्रासा हिनबो वानसु खानायसे बो साक बो बुकुंबारा बो साक बो नि जिनि 19 दफा तिप्रासा जों जतो थानसांगा नाङे बो बुसिखलाहे मावानसगो कारण ताबोके बो पार्टी यागारखापो बो राजनीति नि यागारखापो ताबो बो हेपी बो तंगफो हानसावबो ठीक है बनो बात अलरेडी सेकांप्रो ने कोक सागराना सेकांप्रो जे पद्मालोचन त्रिपुरा आसिके तिप्रासानि बिरोधि आसिके तिप्रासानि बिरोधि काइसे कोक मुइतो दङ आं आगे भिडिअ बो साजाक देत बो रोमान स्क्रिप्ट नि बिरोधि माने रोमान स्क्रिप्ट नि पूरी बिरोधि हायसि ते ओइननल आं आसिक सावन बथाङै याक्सिबो कालिया मंगसाबो सालिया कुबु खरसालिया ते बनि एलागाव बो उन्नयन देखलाय दं डेभलपमेन्ट देखलाय दं बर हाइदनो आं सावनि बथांलिया फिया रोमान स्क्रिप्ट नि बेपारो बो सामानि रोमान स्क्रिप्ट नि बेपारो बो बिरोधि माननल आं मा सानाय आगिबो सावै फायवा अम हायो बनि नेरो मुइतो तंबाय केना अम हाय बनि खाकला बो कामसलि बो चुपजाक आरो जायगा रोमान स्क्रिप्ट बाय सुजाक दङ खरकसा रिपोर्टर बाय बनो उनिनि कामसलि बो सुजाक बोले रोमान स्क्रिप्ट ले बो रोमान स्क्रिप्ट बाय सुजाक ले हिसिंजाक प्रो बो हे अम रोमान स्क्रिप्ट या अम इंग्लिश हरब बाय सुजाक हिबो सामारो न मुइतो माविनाय तबो माताव हायसि बो बीजेपी नि याकारे फाइथिं बो बनो बीजेपी नि याकारे काख्लायबै दुंख्लायबै नरि रजाकथिं फिया अमनले मुइतो तंखो हायसा ते बो न्यूज रिपोर्टर बे कोक्सन प्रो तो माइसा एक्स MDC पद्मालोचन त्रिपुरा बो वास्तव बायसे दंफो वास्तव कोक से साफो बो वास्तव न से सैवैन साव सोशल मीडिया बो कुनो बीजेपी पार्टी नि बिरोधि ngै सुयैन साव आं सिंगानि मुसुगो एक्स MDC पद्मालोचन त्रिपुरा न नों आसे वास्तव बाय दं के नों जे आगे नोंनो साव नों खुद बायथा नों निजे न साव देट 14 बोसोर नों बीजेपी खलायका 14 बोसोर बीजेपी खलायप्रो नों 1 बोसोर सालि आं 2 दिन दे नों तिप्रासानि नोंगिने बासावै कक साका 2 दिन 14 बोसोरनि बिसिंगो 2 दिन नों तिप्रासानि उन्नयन तिप्रासानि मानथाय सक्थानि बाय नों कक दे सागा सारि आले नुकियानो न 14 बोसोर बीजेपी खलायखान साव 27-28 बोसोर राजनीतिक हाफारो हाबखान साव 14 बोसोर बीजेपी खलायमानि जागावनो न आं तिप्रासानि मानथाय सक्थानि तिप्रासानि बुसुङै बासा मानि सिमिसे नुगो मानथाय सक्थानि बागि कक सामानले दुरे कथा कोसि हासाल मा कोसि नों बाहाय कक साबानले अमोदे वास्तव जेनो पार्टी नि बयस्कार खारजाका ननो दुंख्लाय रहजाका ननो काख्लाय रहजाका ननो किक आउट खारजाका आपुरो गेंके नों वास्तव बायसितम
বাস্তব বেশি দং না তাবো কে 5 বছর MDC চাকা আপনাকে বাস্তব বেতনিয়া হ্যাঁ তোমার বেতন বাপ্রো নং সারি হাইছি এক্স MDC Padma Luchan Tripura नों ताबो राजनीति हापा नै या कारखाना फियानो न क्वेश्चन मार्क लाय न मा सोङो हाइसे अमो हाइके नों आगे नि थेके आगे नि सिमी नों बुचि बै पाइगांके नों TIPRASA नि बिरुदिंगि बासे यां हाइके नों मासाया तेबो BJP क्लाइ तनाय तेबो BJP वो जॉइन दै तनाय BJP पार्टी वो सामिलং तनाय योगदान रवै तनाय ताबुक सिक जरा तंगै तनाय रबो TIPRASA नि बिरुदि इं तंगमान बागैनो TIPRASA रनि मानथाय सकथाय जतो किसु इंया मानिया सालसा Padma Luchan Tripura हाइके BJP पार्टी या कर पाई राजनीति या कर पाई वे वान सौगै अमो हाइके कोक सामानि बेलाय के चाय हाइसी जे नों पार्टी वो तंग नों रुलिंग पार्टी के रुलिंग पार्टी नों अपोजिशन पार्टी के पार्टी आफ्रो तंफ्रो न जे कुनो नों क्लाइ थाय निनि अधिकार निनि मानथाय सकथायनि बागै नों खनांथि सादि कोक सादि एक्स MDC Padma Luchan Tripura तमाहिसा केबुनि साकावो अन्याय खाइजाक दं हाइके अन्याय कोक साजाक दं हाइके केबुनि कम्युनिटी बा केबुनि बदल न अन्याय खाइजाक दं हाइके तंगै मायापु सारा त्रिपुरा मानांगो TIPRASA रन अन्याय खाइजाक दं देबा हा निजेनि मानथाय सकथाय निजेनि मानथाय रोमान स्क्रिप्ट आं अमो बैसे जाजागो आं अमो बैसे सुइमानो आं अमो फरायमानो आं अमो बुचिखौबो आं अमो बैसे सुइनाय आनि इजिंकुगो अमो हायरोके तमाबा अमो हायरोनो रजा yang तमानि अमो हायरो सानमों न TIPRASA रनि सानमों न फुलफिल खालायजे yang तमानि अमो रखौ अन्याय खालायजाक तमानिया बिश्राम गनसो जागा थाय सेकजाक तमानि बखौ अन्याय खालायजाक मानिया कांचनपुरो जागा सेकजाक तमानि बखौ अन्याया जिनि TIPRASA रनि बागान राबार बागान चिन TIPRASA रनि हाथाय हारुं हादै गेस पाइपलाइन लाइथांमानि आरो जागावो खटिपुरन माया अमरके अन्याय खालायजाक तमानिया तैबो महायनो अन्याय होनाय सादि नों न सादि हाइसि एक्स MDC Padma Luchan Tripura अनेक सि अन्याय खाइजाक दं चिन TIPRASA रन फिया नों जे पार्टी वो तंगै तंफ्रो नों MDC इंगै तंफ्रो नों BJP पार्टी वो तंफ्रो नों अमो हारनो वान सुया नों ताबो जेहतो BJP पार्टी नि याकारै फायसे नों अमो को वान सुमानि अमोनि नि बुल नों बुल शिकार खाइदि हाइसि ताबो अमो हे कोकता सादि नों जदि पार्टी याकार खा नों राजनीति याकार खांके नों सिरिं सिरिं नगा आसब बुइ तंदे हाइसि नां खांके गाहाम सावैफोर ताबोनि नि खुब मंसा चुगिया मंसा नायानि नि कोकथाय तमानि इंगे नों आसिक साल 14 बছर रमैनाय नों TIPRASA नि बिरुदि बुसुंगै बासाय फायमानि बागै जे कुनो पार्टी न फनो सारि जे कुनो अफिसआव थाङै फनो सारि नांगियानि नि को तैबो साव बो जे कुनो पार्टी हामया ख्लाय तं हांके आं प्रतिबाद मा ख्लायो आगिके जे BJP वो नों तंफ्रो नों MDC चावै तंफ्रो नों Padma नै नाय तंफ्रो इंके नों BJP के की हामिया सामंख्लाया BJP पार्टी सुदु काहाम सामंखायो अमो सादि हाइसि तमानि बागै आप्रो नों प्रतिबाद खाया हा तमानि बागै आप्रो नों प्रतिबाद खाया तमानि बागै खरांथि से तमानि बागै कोक साया आसिक अमो हे कोक ता सादि हाइसि ताबो केवल सातेका आं 14 बছर BJP ख्लायका 27-28 बছर आं राजनीति बाय दालजाक राजनीति बाय आं तंखा फिया ताबो आं राजनीतिनि हाकचालो तंसिनाय राजनीति बाय आं गान्दा रोंलिया आसिनो राजनीति बाय चाल माखांके बेलायके चावो आं ताबो बेलायनो हेपी हिन सामारो फालतु अमरो फालतु कुनु चुगिया कबै कबैनो सानाय आंले एक्स MDC Padma Luchan Tripura ADC इलेक्शन टिकेट मानका BJP नोंनि बासाखा आरो जायगाव जदि सिनों जितिवै थां हांके नों अमो हाय तंमों अमो हाय वान समों निनि बखावो निनि बख्रगो निनि बम तंबो फाइस फाया आइसि ADC इलेक्शन चलै तंफ्रो कैंपिंग चलै तंफ्रो नों तमाहि ऑफर रो लैपटॉप रोनाय आईफोन रोनाय ओ माय अमो हाय बरक दे हा ताबो जेहतो ADC इलेक्शन हारेवै थांगा जेमै थांगा ताबो ओंखाव हाय कोक साजाक राजनीति बाय चालसिनाय राजनीति या करसिनाय ठीक आसे या करखा नों हामका आइसि सिरिं सिरिं तंसिदि ताबो फिया TIPRASA रो पगैमाया ताबो बो TIPRASA रो मुइतो दङ दे नों TIPRASA रो बुसुंगिनि बासावनाय TIPRASA रो मानथाय सकथाय सानैनाय वातै होया सातुं होया स्टुडेन्ट रो लामा का सयनाय मुक्तै गंतै हे काबै रोमान स्क्रिप्ट सानफ्रो रो वन
asike biroding basaka asike busung basaka asike TIPRASA ni kesaro horeng basaka isi Padma Luchan Tripura nang omo bastop omo kebui kuno tatalia isi Padma Luchan Tripura neng tabuk si normal fai jodi si neng TTADC election neng jite wi thangmani keplai ngi thangmani ke neng omo hai normal neng phaigla khaisi জীবনে नों नर्मेल फाया फिया नों ताबो नर्मेल फायखायसि किसा नर्मेल फायखा राजनीति बाय हाकसालो तंसिनाय फो ताबो के कताल राजनीति ओ हाबनाय रनसि सेब्रना नांगफो जागारेना नांगफो कुन अमरो कक देंखा नों तमा क्लाइबा माखा नों पार्टी रुलिंग गवर्नमेंट तंदते नों MDC ngi फायब्र नों तमा क्लाइमा के TIPRASA नि बागै नों मंसासे द चेंजेस तु माखा मंसासे द चेंज क्लाइमाखा दैट नों खरकसा MDC माने तै जें माने इंखा जे आगे नों बुसुंगि बासायबायखा TIPRASA नि बिरोधि इंखा नों TIPRASA नि कसारो हरेंगि बासायखा TIPRASA न बाहायके बरन मानथाय सकथायनि कक सामार न मथागमानाय अफ क्लाइमानाय नों अमाहायबो चाइतगैनो साविबो अफ बख्लायबायखा ट्राय बख्लायबायगा नों फिया ताबक लास्ट बायथागो सासिनाय किसा एक्स MDC Padma Luchan Tripura ताबक किसा ब्रेन काहाम देहसिनाय किसा बम तम फायखा आगे मुसुखि तमनि बन बख्रगो ताबो किसा बम तम हाबखा बनि बख्रगो मनुष्यनि ब्रेन किसा हाबखा बनि अर आगे मनुष्यनि ब्रेन तमनि या बनि बख्रगो बाहायके हमाले ताबक जे ADC election बो हारेबै थांगा चेमबै थांगा बनि परे बो राजनीति या करखा बो BJP पार्टी नि बो बनो नरिनाय काख्लायनाय किक आउट खायनाय नरै दुंख्लायबै जतो किसु ख्लाय रजाखा ताबो बिनाश सर्वनाश ख्लायजाखा तब बो राजनीति बाय चालसिना हिंसाखा बताबो हैप्पी हिंसाखा पे बो कायसा कोक न साव अमो कबै बो आगे सिवै तमो फिया बो सारा गया बो साया बोमो कोक हमले BJP पार्टी वो बरक का हामरावनि TIPRASA अधिकारनि बागै कोक सानाय TIPRASA उन्नयननि बागै खरांथि सानाय रना इनके स्पेस रजाया जागा रजाया लीडरशिप रजाया हमानि कोगनले अमले कबै फिया बो राजनीति बाय ताबक चाले राजनीति या कारिनाय BJP पार्टी या कारिनाय BJP पार्टी नि नरि रजागिनाय से बो बनि खुक बाय थां बनि साक बाय थां बो अमो कोक कोफ्लो रइ सावायसि जदि से बो BJP पार्टी ओ तमनि जदि से बो MDC इंगै तमनि हाके बो अम हाके सागला खामायसि दैट TIPRASA न स्पेस रजाया जागा रजाया बरम रजाया लीडर रजाया हिंसा माने न यस अमले कबै हायसि जसेपानो BJP पार्टी ओ TIPRASA न लीडर का हमसे नाम जाया पावरफुल नेता पावरफुल मिनिस्टर रजाया हायसि अमले कबै हायसि जसेपानो पार्टी 14 बछरिया 19 30 40 बछर पांथे पिया TIPRASA न अमहाय पावरफुल ले रजाया अमले ग्यारंटी आम तमाने हमले खरकसा एक्स MDC लेबो BJP नि के बबो आगे ने काहिनी आगे ने तंग मंगसाम आगे बम हायके बरो न ख्लाइजाक फाय बम हायके सावै फायजाक बरो बम हायके तंगै मा फाय बबो सिउ किसा हानि बागे बो अमो कोक थाइसाले बो कबै कोक न साखा हायसे सो आसिगने तिनि बागै नेक्स्ट एपिसोड नेक्स्ट भिडियो जों मालाय कोक सालायफिनाय नायग्राना जों नेक्स्ट एपिसोड सेबानि कोक न तैबै सालायनाय सो आसिगने हामबाय जतो नायथनाय न टाटा